फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय। एबसुनि फैसा खांनायनि दावराव बा खौरां फैदों। लोगोसे गुबुन फारसे माखासे आइजोफोरा गाबै गाबै प्रमद बर' सारनि आथिङाव आरो बिथांमोननि सरकारनि आथिङाव मानो नैबे भिडिअ फुल आपडेटखौ मोननो थांगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोना फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आपडेटखौ नायग्रोजोब, ओमफ्रायसो नोंथांमोना मथमतखौ होबानो जाबाय। लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय। जिंगाबिल ओनसोलनि आस्राबारि जायगायाव दंफैयो। बिखेक बिब्दि खामानि गैया, रायजो राजाफोरजों एसे नुजाथि फैदों। लाफा लांनो फैदोंमोन, अर्गेनिक जायोना, अर्गेनिक आं लाफा लांनो फैदोंमोन, रायजोफोरजों लोगो मोनलायबाय। दा बेयावनो ज' रायज्लायनाय जाबाय। जोंहा जिहेथु हानि समयसा दङमोन, दा बै समावलायनो सोरबा हानि खामानि दायथ' लादोंमोन नायं। दा बेयाव खोनाबाय सोरबा जोंहा फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा हानि खामानि मावनो दायथ' लादोंमोन, फैसाबो खांदोंमोननो। लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि माबा खोनाफैबाय। सोरमोन बेबा, नङा होमबा? दा बिनिखाय हा नाम खामनायनि मुङाव दुखिया मानसिफोरनिफ्राय फैसा खांनानै जानाय बे खोथाखौ खोनानानै दुखु मोनफैदों। खिन्थु जोंहा सरन सारनि नाजानायाव आरो नंगौ मावनायालाय बिथांमोनाबो मावदोंमोननो, बेखौ जों बिथांमोनाबो नंगौखौनो फोरमायदों। खिन्थु फैसा खांनाय मा खांनाय बिथांमोना खालामदों होनना जों खोनादों। बेनिखायनो जों दुखु फोरमायदों, जेन बिब्दि खालामा। बिखे बिदि प्रग्राम गैयामोन, जों बेरायनो फैनाय हिसाबै फैदों आरो बेयाव लाफाया बिराद मोजां जायो होननायखाय आं लाफा लांनो थाखाय फैदोंमोन। दा बेनिखाय आंहा बुंनांगौ जेबो गैया। रायजो राजाखौ हामबाय होनदों। बिदि अननाय आरो स्रायहै बिदि रायज्लायनो मोननायखाय आङो रायजो राजाखौ, बे आस्राबारिनि रायजो राजाखौ हामबाय होनदों। बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो, जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो, न'खर फारसे गथायनानै हरो। गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो, बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं। जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन, हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन, जोंना रिजेक्ट जाबाय। आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो, बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो। जेला बेसे गोबाव जाखो? दिनै माबा जाबाय 10 बोसोर कमप्लिट जाबाय, 11 हाबबाय आरो। नोंनि फिसाया इन्दि नामा? इन्दि बेयाव दंमोन आं। बबे जायगायाव दंमोन? बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन। ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो। सारेन्डारसो फैदोंमोन, सारेन्डाराव एरेस्ट देखायदों। दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो। बबे जेलाव दं? गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं। सिगाङाव माबायाव दंमोन, क'क्राझार जेलाव दंमोन। ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो, सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो NIA फोर बिजिर होनानै। नोंथाङा गथ' गथाय दं? गथ'फोर दङ, फिसाजो सानै, फिसाला सासे बिदि दं आरो। गथ'फोर न'खरा बड़ उसुबिदायानो सोलिनानै दं आरो। नांगौ रोखोम फरायनो, गाननो जोमनो, जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो। बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनो। बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ। दिनैसिम आजि 10 बोसोर जालांबाय, जोंखौ रावबो खबरानो लाहैया। फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ। बहा आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव होनो आंना। सरकाराव जिहेतु इन्दि दैदेनगिरिफ्रानो दङ, दा BTR Pramod बर' दङ, बिथाङा बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो, जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो, न'खर फारसे गथायनानै हरो। गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो, बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं।